মই ভাবো বিটিআৰ চুক্তিটো আমাৰ সকলোৰে কাৰণে মানে সুবিধাজনক হ'ব কাৰণ আমি দেখি আহিছোঁ সৰুৰে পৰা আমি দেখি আহিছোঁ এই বিটিআৰ চুক্তিৰ কাৰণে আমাৰ বহুতো বড়ো দাদাসকল শ্বহীদ হৈ আহিছে গতিকে আৰু তেওঁলোকে বহুত কষ্ট কৰি অহা আমি নিজ চকুৰে দেখিবলৈ পাইছোঁ গতিকে এইবোৰ চাই আমি ভাবোঁ যে বিটিআৰ চুক্তি আমাৰ কাৰণে বহুত লাভৱান হ'ব গতিকে আৰু ইয়াৰ পৰা আমি বিটিআৰ চুক্তিৰ পৰা বহুত কিবা কিবি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ যেনে ধৰক ইউনিভাৰ্চিটিজ চেণ্ট্ৰেল ইউনিভাৰ্চিটিজ বা কেঞ্চাৰ হস্পিটেল কিবা কিবি আমি বহুত পাইছোঁ গতিকে সেইবোৰক চাই পিনে আমি ভাবোঁ বিটিআৰ চুক্তি আমাৰ কাৰণে লাভৱান হৈছে আৰু সকলোৰে কাৰণে এইটো সুবিধাজনক হ'ব আমি এতিয়া আমি শিক্ষিত যুৱক যুৱতীসকলে বহুতো শিক্ষিত যুৱক যুৱতী এনেই কিছুমানে বহি থাকিব লগা হৈছে তেওঁলোকে যাতে কৰ্মসংস্থাপন পায় সেইটোৰ কাৰণে এই চুক্তিটো লাভৱান বুলি মই ভাবোঁ আপুনি চুক্তিৰ যিটো দফাবিলাক আছে এইখিনি সম্পূৰ্ণ পঢ়ি চাইছেনে মই পঢ়ি চাইছোঁ এইটোৰ পৰা আমি দেখিবলৈ সক্ষম হৈছোঁ যে এয়া আমাৰ কাৰণে বহুত লাভৱান্বিত হ'ব মই বিচাৰোঁ যে আমাৰ UPPLৰ কেণ্ডিডেট প্ৰমোদ বড়ো ছাৰে জয়যুক্ত হোৱাটো মই বিচাৰোঁ কাৰণ এই চুক্তিবোৰত যেতিয়া তেওঁলোকে নিজেই গৈ পিনে স্বাক্ষৰিত কৰিছিল তেওঁ নিজে এইবোৰ ভালদৰে চালি জাৰি চাই পিনে সকলোবোৰ ঠিক আছে আমাৰ বড়োসকলৰ বাবে বা আমাৰ BTAD অঞ্চলৰ কাৰণে ঠিক আছে বুলি তেওঁ যিহেতু ভাবিছে ক্ষমতাত অহাটো মই বিচাৰোঁ মানে BTAD এৰিয়াত মানে তেওঁ জয়যুক্ত হোৱাটো আমি বিচাৰোঁ BTR गोरोबथाया जानानै थांबाय आरो बे BTRखौ मोजाङै सालायलांनोब्ला मोनसे पलिटिकेल पावारनि गोनांथि दं आरो पलिटिकेल पावारनि गोनांथि माने जोङो मोनसे पार्टिखौ सापर्ट खालामखानांगोन आरो BTRखौ जाय लाबोदों बेखौसो जों सापर्ट खालामगोन आरो जोंनि बे पावारखौ मोजाङै सालायलांगोन होननानै जोङो लाइमोन सोलोंसालिफोरा गासैबो जोङो बेखौनो आसा खालामो खुलुमबाय गिबियावनो BTR एकर्ड जानायनिफ्राय जों बहुत मोजां मोनदों डेभेलप जादों मानोना सिगां जों आगोलाव BPF सरकार जानायाव जों डेभेलप मोनाखैमोन दा गोदान सरकार जागोनाव डेभेलप जागोन होनना आसा खालामो आरो नायदों फरायनो गासै नायजोबाखै माने मोनफा मोननै मेन पइन्टखौ नायदों आरो आङो मा दङ मेन पइन्टआ दङ जोंनिया माबाया तामुलपुराव मेडिकेल कलेज गायसनदों ओमफ्राय भेटेनारि कलेज बरमायाव इन्जिनियारिं कलेज गायसनगोन ओमफ्राय उदालगुरियाव स्पर्टनि गायसनगोन आरो बिदि जायफोरा BTR सुक्ति खालामनानै लाबोदों बिसोर गोबां नाजानानै लाबोदों आरो बेफोरखौ खस्थ' खालामनायनि गेजेरजोंनो बे BTR सुक्तिया जानानै फैदों ओंखायनो जायफोरा BTR सुक्तिखौ खालामनानै लाबोदों बिसोरनो मोजाङै सरकार दानो हागोन होननानै आंनि गोसोआव फोथायनाय दं ओंखायनो आङो UPPLखौ सरकार दानायखौ आं लुबैजायो आंनि बायदिब्ला आंनि मुङा सुकुनि नार्जारि आं हाबा जानाया दिनैसिम बेसेबा बोसोर बारलांबाय बै समाव BTCनि इलेक्सनाव आंनि फिसाया सैमा फाग्ला बायदि खस्थ' खालामदोंमोन नाथाय आं दिनैसिमबो जेबोखौनो मोनफेराखै अब्लाबो आङो सुखि गोजोनै संसारखौ लाखिनानै दं गथ' गथायखौबो फोरोंगासिनो दं जाबोगासिनो दङ रुजु रुमु मैगं थाइगं फाननानै मोजाङै मोजां न'खरखौ सोलिबोगासिनो दङ आं माबा मोनसे लुगैदोंमोन माबा मोनसे होगोन होननानै आंहा आसा दङमोन आंनि फिसायनि सायाव खस्थ' खालामनाय हिसाबै नाथाय आंनो मोनसेबो होआखै बिनि थाखायनो आंनि गोसोआव जोबोद दुखु मोननाय थादों फिसाया देरबोबाय आं गस्ला गांसे बायनो फैसा थाइसे मोनबोफेराखै अनुदान आरो न' गंसे मोनाखै दैखर गैया आंहा रि मालायनाव सैमा फाग्लि बायदि गिदिं रोगानानै जायो आं दाबो आंहा थाखा फैसा गैया नालाय आं दैखर टिपखल बानायनानै लानो हायाखै बिनि थाखायनो आं रोगानानै जायो आरो मोनसे बाथ्रा आंनि बिखुनजोआ दिनैसिम सोरनि दायनिगिरिमोन सोरखौ मा खामानि मावामोन सोरखौ गाज्रि बुंखोमोन आं जेबो मिथिया आंनि बिखुनजोआ आखाइ फारसे आरो आथिं फारसे थाबायनो हाया बियो पेन्सनबो गैया जेबो गैया जोंनोथ' होआ बेनोथ' माबा मोनसे होनो हायोमोन ना बियो थैनाय खालाव थाखा गरसे मोनदांलांनानै गोसोआव गोजोननाय थागौमोन खिजानिबा जेबो गैया न'आथ' न' बिधवा पेन्सननि बा बियो गोथै महरैनो दङ दाबो बेखौ माबा मोनसे होयोबा आंनि गोसोआव गोजोननाय थायोमोन
आरो लामाफोराबो बिराद उसुबिदा समाव मोनाबोयो मैगं थाइगं फाननानै अबेबा मोनसे मैगंखौ फाननो हायाबा अबेबा बाजार मोनसेयाव थाङो मोना गुना हारसिङै थाबायबोनांगौ जायो लामा सामा हाराव हाथाव अन्थाइ गोजा एखनबा समाव सेन्देल फैथा जबाबो हाराव हाथाव गालांनो हायो ना मानो हायो दालांफोराबोथ' माबायदि गारियानो फैयो ना मायानो फैयो गामिफोरावबो जायफोरा मोनदों बिसोरनो मोनबाय थायो जोंनोथ' गैया दिनैसिमावबो जेबो गैया अब्लाबो सारमोनखौ गाज्रि होनाखै नाथाय गामिनि बेंगिरिनि सायाव एसे दुखु मोननाय थाबाय आरो